आंनि एन पाब्लिस ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांखौ साबायखर बरायो। दिनै आलफानसा बर' नार्जारिनि सारादु, दिनै बे सारादुआव गोबां मानसिफोर फैदों। लोगोफोर नायलांबाय था, आं दिनै देखायगोन नोंथांमोना मोजाङै Amen.
बेखौ सासेल' गथ'मोन आरो बेयो गोख्रै 11 बोसोरनि समाव थैबाय बिमा बिफाफोरनि थाखाय गोबां दुखुनि बाथ्रा दङ बे दुखुनि समाव आं जायखौ एसेल' दंब्लाबो खालामनो हागोन बेखौ खालामगोन बेखौ साननानै आं बे जायगायाव फैबाय बेनिखायनो गिबियावनो दैमालु बर' नार्जारिखौ जुदिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे समाव आंनि कन्डलेन्सेस आं होगासिनो दङ आरो दिनै जों बे गथ'नि थाखाय बिबाय बे गथ'खौ आफा इसोरनि आखायाव गथायबाय जेरै आं फुङाव बुंबायमोन बे इसोरनि दानमोन एसे समनि थाखाय आं जोंनो होबाय आरो बेखौ नुनानै बिनि बिमा बिफाया रंजाबाय जों गासैबो रंजाबाय बेनिखायनो दिनै आफा इसोरखौ हामबाय होयो आरो बेखौ नायनाय देरहोनाय बिमा बिफाफोरखौबो जों हामबाय होयो नैथियाव आं दिनै बे उदालगुरि टाउन मण्डलिनि दैदेनगिरिफोरखौ नोंथांमोनखौ गासैबो हामबाय होनो थाखाय लुबैयो मानोना न'खरसे बादि नोंसोर गासैबो ज' जाबाय बे दुखुनि समाव बे बर' नार्जारि आरो ज'दिनि लोगोसे बिसोरनि दुखुआव नोंसोरबो बाहागो लाबाय आरो गासैबो खामानिफोराव नोंसोर बिसोरजों लोगोसे दंमोन बेखौ नुनानै गासैबो दैरिफोरा मोजां मोनगोन जेब्ला काथलिकफोरा गासैबो ज' जानानै न'खरसे बादि गासैबो खामानिफोरखौ मावो सुखुआव दुखुआव लोगोसे दङ बिसोर नोंसोरनि बे दुखुआव बाहागो लानायखाय बिसोरनि दुखुआ एसे खम जाबाय आरो बिसोरनि रंजानाया बांसिन जाबाय बेनिखायनो बे मण्डलिनि दैदेनगिरिफोरखौ प्रेसिडेन्ट सेक्रेटारि प्रचारक आरो गुबुनफोरखौबो आं हामबाय होयो लोगोसे बे पारिश काउन्सिलनि सोद्रोमाफोर आरो गासैबो सोद्रोमाफोरखौबो आं हामबाय होयो मानोना नोंसोर गासैबो ज' जानानै खामानिफोरखौ मावगासिनो दङ आंनि गोसोआ बेल' दङ आंनि बिनाया बेल' दङ इसोरा नोंसोर गासैखौ बोर होथों नोंसोरजों लोगोसे थाथों आरो गुबुनफोरनि दुखुआव अरायबो नोंसोर बाहागो थाखाय इसोरा नोंसोरखौ बोर होथों आरो जोबनायाव आरोबाव आं दैमालु बर' नार्जारिखौ हामबाय होयो आंखौ लिंहरनायनि थाखाय मानोना आं नोंसोरखौ गासैखौ कमसे कम एसे समनि थाखाय लोगो मोननो थाखाय खाबु मोनबाय नङाब्ला आं बे जायगायाव फैनो थाखाय खाबु मोनामोन बेनिखायनो नोंथांखौ आङो हामबाय होयो आङो नोंसोरखौ बुंगोन दा बुंनानै दङ आं नोंसोरनि थाखाय बिनानै थागोन बिसय करि Alfonso बर' नार्जारिनि थाखाय जाहाथे इसोरा बेखौ जोबनो गैयै गोथांखौ होथों आरो नोंसोर गासैखौ आं हामबाय होयो जिसुआ बांनाय जाथों आंनि फिसा Alfonso बर' नार्जारिनि मुङै फेलें खालामा जासेनो गेदेर अनखांनायजों जोंनि आर्चबिशप माउन्ट रेभारेन्ड जन माला सिरिया बे आंखौ फिसाबायदि अनो बेनिखायनो बे आंनि खावलायनायखौ फेलें खालामा जासेनो दिनै आंनि फिसा Alfonso बर' नार्जारिनि मुङै गेदेर बिनाय बोलि बावनाय बे हाबाफारियाव दिनै बेनि गोथार आखाइजों बे बिनायनि थाखाय आङो बे खाबुखौ होनो थाखाय आफाखौ हामबाय दं दिनै बे बरायनाय अनखां स्पेसियेल लोगोसे जोंनि ओनसोलाव आर्चबिशप जन माला सिरियाखौ आं गोसो मोनदों बरायो नाजावो बै समावबो जेब्ला बे पारिश क्रिस्टमोन बे आंनि जिउ जारिमिनखौ खोनानानै बे फिसाबायदि अननानै आंखौ गेजेराव आरो दिनैबो आंनि बे दुखुथिया न'खराव बे ओनसोला बिसोबा दिनै फैनानै गेदेर अननायखौ होबाय आरो बिनि आखाइजों आङो गोथार जुलि सारनायखौ मोनदोंमोन आरो दिनै बे जायगायाव मोनफैनो थाखाय गोसोनि गोजोननि थाखाय बरायो लोगोसे आरोबाव गोबां फोलेरफोर जायफोरखौ नामफोरखौ मख'ला जाया